लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान साख्रिनि रादाब लानानै होफैलायबाय। नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दा लाबोना होफैदों इन्डियान आर्मी रिक्रुटमेन्ट रेलि 2020नि। दा बेखौ मोनसे खोथाखौ फार्स्टआव बुंग्रोनो आखायाव लादों दे इन्डियान आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलिया गासै आसामाव पार्ट 3 जाफैबाय। मोनथाम बिथिंजों बिथांमोनहा लादों। सिगाङाव लवार आसामनिमोन, बेनिफ्राय उनावहाय साउथ साइडनि मोनसे होखांबाय, दाख्लैसो हगारखांखाबाय, आरो नैबे दानिया इस्ट साइड अर्थात सानजा आसामनि ओनसोलफोरनि थाखाय बेखौ बानायनाय जादों। लास्ट डेटखौ फार्स्टआव नायना लाग्रोखा। लास्ट डेटआ जाहैबाय 3 जानुवारि 2020। बाहाय एप्लाइ खालामनाया जाहैगोन। फारि डिटेल्स गाहायाव नायलांनोसै। नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय मेगा स्पर्ट स्टेडियाम सलमारा मिलिटारि स्टेशन तेजपुराव बेयो जागोन रेलिया। 19 जानुवारि 2020निफ्राय 24 जानुवारि 2020सिम बेयो जाबाय थागोन रेलिया। दा रेलिनि सिगां गोसोआव लाखिनांगौआ जोंना एप्लाइ खालामनाय। ओंखायनो नुनो मोन्दों बाहाय इम्परटेन्ट डेट्स दङ। बाहाय नोंथांमोना नुनो मोन्दों एप्लाइआ 20 नभेम्बर अर्थात सोलिबाय थानायनि 20 नभेम्बरनिफ्राय 2020नि जानुवारि 3सिम नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय एडमिट कार्डआ 4 जानुवारि 2020निफ्राय 18 जानुवारि 2020सिम बेयाव होनाय जागोन। ओमफ्राय रेलिनि डेटखौ सिगाङाव खिन्थाखांखाबाय। बेनिफ्राय नायनांगौ गोनाङा डिस्ट्रिक्ट सिलेक्सन, बबे डिस्ट्रिक्टफोरनिया खारनो हागोन बा एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बाहाय नुनो मोन्दों जरहाट, माजुलि, तिनसुकिया, डिब्रुगड़, गलाघाट, शिबसागर, चराइदेव, धेमाजि, नर्थ लखिमपुर आरो कार्बि आंलं बे मख'जानाय जिल्लाफोरनियाल' मोनगोन। गुबुन जोंनि लवार आसामनिया बाहाय चान्स मोननाय नंला एबा साउथ आसामनिया मोननाय नंला। बेनिफ्राय भेकेन्सिफोरखौ नायना लाबानो जाबाय डिटेल्सै। फार्स्टआव नुनो मोन्दों सल्जार जेनेरेल डिउटि जिडिनि थाखाय एज लिमिटआ सिगांनिजों एखेयानो गोजा, 17.5 बोसोरनिफ्राय 21 बोसोरसिम हागोन होनदों। आरो बेखौ 1 अक्ट'बर 1998निफ्राय 1 एप्रिल 2002नि गेजेराव जोनोम जानाय मानसिया हागोन होनना बुंदों। इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायदो, मेट्रिक पास एबा 10 पास जाबानो जागोन। 45% मार्कस लाखिनो होनांगोन, नाथाय मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33% मार्कस मोननाय जानांगोन होनना बुंदों। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानानै लाबानो जाबाय। ओमफ्राय मिनिमाम फिजिकेल रिक्रुइटमेन्टआ जानांगोन होनदों। हाइट गोजौआव 160 सेन्टिमिटार, वाइटआ 48 केजि, चेस्टआ जाहैबाय 77 प्लास 5 सेन्टिमिटार, एक्सपेनसन एबा फेदेरोबा 5 सेन्टिमिटार बारा जानांगोन होनदों। बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दंमोन सल्जार टेकनिशियानाव नुनो मोन्दों बाहाय एज लिमिटआ एखे, 17निफ्राय 23 इयार्सनिसिम। बेनिफ्राय बेखौ नांलाया। इडुकेसनेल क्वालिफिकेसना बेनिया हायार सेकेन्डारि पास जानांगोन होनदों, नाथाय साइन्स स्ट्रिम लानानै पास जानाय जानांगोन। साइन्स स्ट्रिमाव साबजेक्ट मेनसन दङ फिजिक्स, केमेस्ट्रि, मेथ्स एन्ड इंलिश, आरो मिनिमाम 50% मार्कस लाखिनाय जानांगोन होनदों। आरो मोनफ्रोमबो सेलेक्सन साबजेक्टफोराव 40% मार्कस मोननाय जानांगोन होनना बुंदों। ओमफ्राय बेनिबो फिजिकेल दङ। फिजिकेल रिक्रुइटमेन्ट बे हाइटआ 157 सेन्टिमिटार, वाइट 40 केजि आरो चेस्टआ 77 प्लास 5आनो। सल्जार बेनिफ्राय क्लार्क दङ एबा स्ट'र किपार टेकनिकेल, आरो नङाबा क्लार्क इनभेन्टरि मेनेजमेन्ट दङ। बेबो एखेयानो, गासिबो एखे। साइन्स स्ट्रिम, आर्ट्स, कमार्स मोनथामावबो हानाय जागोन। बेनिया 50% नांगोन होनदों। आरो मिनिमाम साइन्स लानायफोरनिफ्राय बिथांमोना मा लानांगोन होनदों, इंलिश, मेथ्स, एकाउन्ट, बुककिपिं बेफोराव थानांगोन होनदों। बेनिफ्राय मिनिमाम फिजिकेल रिक्रुइटमेन्टनिया बेना 160 सेन्टिमिटारल' हाइट, ओमफ्राय वाइटआव 40 केजि, चेस्टआ एखेयानो। सल्जार ट्रेड्समेनआ जाहैबाय 10 पासआवनो मोनगोन। ट्रेड्समेनआ बेयाव एज लिमिटआ एखे, इडुकेसनेल क्वालिफिकेसना 10 पास जाबानो जागोन होनदों। बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 33% मार्कस मोननाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय मिनिमाम फिजिकेल रिक्रुइटमेन्टआ बेना बे एखे गोजौनिजों 160 सेन्टिमिटार हाइट, वाइटआ अजना 48 केजि जानांगोन, चेस्टआ 77 प्लास 5। ओमफ्राय सल्जार ट्रेड्समेन 8 पासनिया बे एखे एज लिमिटआ, इडुकेसनेल क्वालिफिकेसनाथ' 8 पासआनोखा। बेनिफ्राय बाहाय माखासे गोनां नायनांगौ दङ। बाहाय 33% मोनफ्रोमबो साबजेक्टआव मोननाय जानांगोन, एखे बेबो। मिनिमाम फिजिकेल रिक्रुइटमेन्टआ दङ 160 सेन्टिमिटार, वाइट 48 केजि, 77 प्लास 5 चेस्ट, बेनो आरो। बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। फिजिकेल फिटनेस थागोन, फिजिकेल मेजारमेन्ट थागोन, मेडिकेल टेस्ट थागोन आरो रिटेन टेस्ट थागोन। लास्टआव कमन एन्ट्रेन्स टेस्टनि गेजेरजों बियो सेलेक्सन खालामनाय जागोन। रिटेन टेस्टआ कमन जागोन।
बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दङ। हाउ टु एप्लाइखौ नोंथांमोनहा बेखौ सिन्था खालामनांला। नैबाहाय लिंक दङ माखासे, बेफोराव हाबबानो जाबाय। अफिसियेल लिंक बाहायो, अफिसियेल लिंकआव हाबबानो जाबाय। टेप टु एप्लाइ अनलाइन, एप्लाइ खालामनायाव हाबबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जाय भिडिअखौ 20 नभेम्बरनि सिगाङाव नायदों, हथात दा आं आपल'ड खालामनायनि लोगो लोगोनो जायफ्रा बिथांमोना नायदों बिथांमोना एप्लाइ खालामनो हाबबा जानाय नङा। 20 नभेम्बरावसो बेयो अपेन जागोन आरो दिनै 20 नभेम्बर थाङाखै। ओंखायनो बिनि उनावहायसो खालामहैनांगोन, जाहाथे गोसोआवल' लानानै 20 नभेम्बर सफैब्लासो खालामब्लानो जाबाय आरो। दा बेनिफ्राय अफिसियेल लिंक दं, बाहाय अफिसियेल लिंकआव हाबबाबो जाबाय। आरो नैबे भिडिअनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेखौ हाबबानो जाबाय। आरो लास्टआव मोनसे खोथाया जाहैबाय, बाहाय मेल फिमेलनि गोबां कुइसन खालामहरो। साख्रि एप्लाइ खालामनायाव इन्डियायाव मेल फिमेलनि बाहाय मेनसन खालामनानै होखाया। बेखौ एप्लाइ खालामबानो अपसन ओंखारो। बबेबा मोनसे सार्भिसाव मेलल' लागोन बा हौवाल' लागोन बे नङा, बा हिन्जावल' लागोन बे नङा। जुदि हिन्जाव बा हिन्जावनि रिक्रुइटमेन्टनि नामावनो होखानाय जाखायो। आरो रिक्रुइटमेन्टनि नामाव हिन्जाव बा हौवानि जेबो नाम मख'नाय गैयाब्लाथाय बे एप्लाइ खालामनायाव सेक्स अपसन ओंखारहैखागोन आरोखि, मेल फिमेल अपसन ओंखारहैखागोन। बाहाय मेलाव बा मेल, हौवाबा मेल, हिन्जावबा फिमेल होननानै अपसनाव सेलेक्सन खालामनानै एप्लाइ खालामबानो बेयो जागोन। ओंखायनो मेल फिमेलनि नोंथांमोना कनफिउसन खालामनो नाङा, गोबांनो कुइसन खालामहरो। दा बेखिनि आसा खालामो गोबां सानजा बिथिंनिफ्राय बे रिक्रुइटमेन्टखौ बाहागो लागोन। आरो जोंनि आसामनिफ्राय बा बर'फोरनि गेजेराव जोंहा जाखिनि एसटिनि केटेगरि दङ, केटेगरि रिजार्भ दङ, बेखौ लाखिनो हानांगोन होननानै आं आसा खालामबाय। नेचार पाब्लिकेसनाव गोदानै सोरबा फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला, लोगोसे डिसक्रिपसनाव हाबनानै दाबाव गोजोन्थों, एसेनोसै।